खुलुमबाय बयनिसिमबो मोसौ बैसागोनि गोजोन हामलायनायखौ जासिहरबाय लोगोफोर जों दा मोसौ थुखैनो लांगासिनो दैमायाव नायलांबाय थादो भिडिअखौ सगासिमोन लाव बिलाइखौ नांगौ साफा साफा लांनि Good morning लोगोफोर लाफाया जाया मानसियाव थानांगौ नोंलाय आं दंफायो सालोंसै माइब्रा गैया नालाय सौराय देयासै दिनै देग्लाय बैसागुआव माबा मोसौ सुंखायनाय सानदि माबा मोसौ बैसागु फालिनायावबो सौराय जायोमोन माइब्रा गैया जानो मायो नोंलाय बाबुलै बोरमाखौबो फाननांगौ नोंखौ बोरमाखौ लाव जा फान्थाव जा ओरैसे हाब हाब ini musuh kan sudah deh ayo dede oh musuh nggak garis punya nisir jadi apa riba budak apa ini masih apapun ini siang nih deh लाव जा फान्थाव जानाय जोंहा दैमा बियो खनसे मुफुराव देनायावनोमोन बेसेबा गोबाव जाबाय खैबा बोसोर जाबाय दैमायानो जि गोजानखा दैमा मोनफैबाय नै मोसौआ फाइनालि गासिबो दैमा मोनफैबाय नै बेसेबा गोबावनि दिनैसो दैमा फैबाय दैमाया बेबायदि महर लाबाय
เราเขาบ้างเลยเขาจะเป็นอะไรนั่นจะเป็นมีคาร์ลท่าเลยนู่นดีกันเลยเอ้ยเนี่ยเอาสุดฟีเลยเนยจันมุสลิมค่ะKelumbai, masuk bwisagu ni kita nama di kita share right, masuk yang mana ke pada tanjung mana tidak? Masuk mana? Ini tadi masuknya. Lau jah, pantai lau, besok besok pantai. Iksa henang lama suka bawa kena lapsi.